गिबियावनो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानाय दिनै प्रेस मिटआव नुजाफैनो हानाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट प्रेस क्लाबनि आन्डाराव थानाय रिपर्टार नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा थांखिखौ जोंनिया मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा बुंथिना गालांखाबाय। जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जादोंमोन जोंनि हारिमु बिथिङाव जौगानायनि थाखाय माखासे खामानि मावनो थाखाय बेखौ जों मावबोबायबो थादों। नाथाय सरकारि बिथिङाव एसेबां नांगौबादि जों हेफाजाब मोनबोआखै नालाय सापर्टिं मोनबोआखै, जायनि थाखाय जोङो सरकारनि फान्डफ्रा बिटिसि सरकारनि फान्डफ्रा बबेथिं थाङो, थिग लामाजों बाहायजादोंना बाहायजायाखै बेखौ जों नायनो नाजाबाय थादोंमोन। बे हिसाबैनो जोङो सावरायनाय जादों, गोबां सावरायै जोङो ओंखारना फैबाय। लास्टआव जोङो RTI खालामनाय जागोन होननानै सराइबिल कनफारेन्सआव जोङो डिसिसन लाबाय आरो नेक्स्टआव आरो मोनसेयावबो रायलायफिनबावनाय जादों। मायाव जादोंमोनलाय हजायाव मोनसे जाबावनाय कनफारेन्सआव बेवहायबो डिसिसन लाबावनाय जादों आरो। दा बेनिफ्राय जोङो थांनाय डिसेम्बर दानाव आङो हारिमु आफादनि जानानै RTIखौ फाइल खालामनाय जादों आरो बै समाव RTI फाइल खालामनायनि सिगां गोबां मानसिजों एडभाइस लानाय जादों। बेवहाय गोबाङानो दा बर्थमान सरकारजों नांथाबनानै थानाय आर्टिस्टफोरबो दं, सरकारजों नांथाबनानै थानाय सोरबा EM बिथांमोनबो दं। बिथांमोना बयबो सापर्ट होदोंमोन, नागिरनांगौ बेखौ। मानो होनोबा रियेल आर्टिस्टफ्रा गोबां गोदोसोनानै दं। जाय रियेल आर्टिस्ट बिथांमोना नांगौबादि सुबिदाखौ मोननो हायाखै। दिनै जोंनि गेजेराव सिनेमा प्रडाक्सननि नामै केलेंकारि जाबाय थायो। सिनेमानि डिपार्टमेन्ट दङ दिनै 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव जोंहा सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्ट मोनसे दं। बेनि बादै दंबावो जोंहा कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्ट दङ। दा बे मोननै डिपार्टमेन्ट थासेयावबो दिनै जोंनि गेजेराव मानो सिनेमा हल गंसेबो गैया। दा सिनेमा हला गंसेबो गैया हिसाबै जोङो सिनेमानि सायाव जों डेभेलप जानायखौ नुनो मोनाखै आरोखि। जा एसे सिनेमा बानायो गामियाव भिडिअ देखायनाय, गामि 10 थाखा 20 थाखानि टिकेट दानानै भिडिअ देखायनाय, जायनि दारै प्रडिउसार बिथांमोना लाबनि मोखांखौ नुनो मोनाखै आरो जाय आर्टिस्ट बिथांमोना गाबोदों बिसोरबो गाव गावनो फैसा गारनानै दिहुनबोयो। बेवहाय सिनेमानि कम्पिटिटिभ जानो हायाखै सिनेमाया। मानो होनोबा इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा हल गैयैनि थाखाय नुनो मोननाय जायाखै। बेहाय बेनि सायाव क्रिटिसाइज खालामनायबो जाया। दा बे हिसाबै कुनु डेभेलपमेन्टखौ जानाय नुबोआखै। दा बेयाव जों नुबोबाय सरकारा जोंना BTC जानाया जोंहा जाबाय 17 बोसोर थांबाय। 17 बोसोर थांनानै मा जाबोखो दिनै आसाम स्टेटआ थांनाय बोसोरनै सिगाङाव मोनसे प्रजेक्ट फोसावदों। बिसोरो जाय सिनेमा हल बानायनो गोसो बिसोरनो साबसिडियाव मोनफा सिनेमा हल बानायनायनि मोनसे होदों मोनफ्रोमबो ब्लक हेडआव। बे हिसाबैनो गल्ड सिनेमा जादों, क'क्राझाराव गंसे दं दा गल्ड सिनेमा हल, साबसिडियाव होनाय जादों आरो। दा नै रिसेन्टलि दाख्लै लकडाउनाव मोनसे फोसावबावबाय, जाय सिनेमा हलफ्रा थैनानै थांबाय बिसोरनि थाखायबो फान्ड होदों। जाय सिनेमा हला गोदान बानायनो होदों बिनि थाखायबो फान्ड दङ। दा होनबा जोंहा BTCआव बेफोरबायदि राहा गैयामोन नामा? बेफोरखौनो जों नायदिंनो थाखाय माखासे RTI खालामनाय जादों। दा RTI खालामनानै जों नुनो मोनबाय, जोंनो खोनानायावथ' सिगाङाव खोनायोमोन कालसाराव फैसा गैया, कालसाराव खमथार होनबाय थायो जोंजों। जेब्ला जों रायज्लायनो थाङो माखासे टपिकखौ लानानै कालसारनि डेभेलपमेन्टनि सायाव। आरो थांनाय 2015 सनाव जेब्ला लास्ट नैबे सरकारा दाजादोंमोन गोदानै, लास्ट 15 बोसोरनि समाव, बे सरकार दाजेननायाव जुन मासाव कालसारनि बिबान मोननाय बनजार दैमारि मानगोनां आवगैनि एक्स EM बिथाङा मोनसे मिटिं लेंदोंमोन PWD गेस्ट हाउसआव। बे मिटिङाव दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे बड' आर्टिस्ट एस'सिएसन, अल बड' आर्टिस्ट एस'सिएसन, दा बर्थमान बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसन जाबाय, दा बिथांमोनाव दंमोन। अल बड' रेडिअ TV आर्टिस्ट एस'सिएसन दंमोन। बेवहाय माखासे कालसारेल हान्जाफ्रा दंजोबबावोमोन। बेवहाय गोबां खोथा जादों। ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंमोन जोङो, सिगाङाव जाय EMफोर जालांदों, सिगाङाव जाय EMफोर जाबाय बिथांमोना बेबायदि गुरुत्थ' लायैखाय एबारनि EMआ बिराद मोजां जासिगोनदां, जोंखौ सावरायनो माबा लालायलायबाय बिबान लाजेननायावनो, बिदि होननायखाय जों मोजां मोनबाय। प्रब्लेमखौ बुंबाय। दा प्रब्लेमनि सायाव सावरायै माखासे खोथाखौ होननायबो जाखादों जों बेवहायनो। एबार खिन्थु सार सिगाङाव जानाय बादि माखासे बेनिफिसियारियानो होन माखासे स्किमानो जों कालसारनि स्किमखौ जाहाथे सोरबा चौकिदार पियननि हिन्जावफोर, सोरबा चौकिदार पियना मोननो नाङा, बा सोरबा अफिसाव मावग्राया मोननो नाङा, सोरबा ड्राइभारफ्रा मोननो नाङा, अफिसनि जायखिया पार्टिनि लाइननि जायफ्रा कालसारजों लिंक गैया बिथांमोना मोननो नाङा होननानै डाइरेक्ट बुंखानाय जादोंमोन आरो। सोरबा PAनि हिन्जावफ्रा मोननो नाङा बेफोरबायदिखौ। दा बेवहाय डाइरेक्ट होनदोंमोन बनजार दैमारि बिथाङा होनबाय एबार बिदि खुनु जानाय नङा। नाथाय उनाव नुबाय जोङो खुनु रेसपन्स गैया। ओरैबायदि जाबाय सबसे गाज्रिसिन थांनाय 17 बोसोराव
सबसे गाज्रिसिन EM होनोबा बिथांनि समावनो जाबोदों आरो दा बिथांनि आमोलावनो सबसे गाज्रिसिन जाबोदों आरो जों बुजिनो मोनबाय उनाव बे मिटिंखौ बरजा दैबारि बिथाङा लेंनायनि जाहोना जाहैबाय कालचारनि मानसिफ्रा बेसेबां गोथौ दैनि ना बेखौ साखिनायनोसो लेंदोंमोन बिथाङा बेवहाय आन्दाज मोनबाय जायनि थाखाय दा नुबाय जोङो RTI खालामनानै माखासे रिपर्ट मोननाय जादों बे रिपर्टनि गेजेराव जोंहा आं नोंथांमोननो देखायनो सानदों बेवहाय जोङो फान्डखौ खम होनो कालचाराव किन्तु कालचारावथ' फान्डा खम नङा कालचाराव दा नै फान्डा मा खम जानो 2015-16 दङ 15-16 मोनदों 3 crore 25 लाख 3 crore 25 लाख जाहैबाय 15-16 बेनिफ्राय 16-17 दङ 2 crore 64 लाख कालचार डिपार्टमेन्टआव बियो बेनिफ्राय 17-18 4 crore 15 लाख बेनिफ्राय 18-19 4 crore 15 लाख आरो 19-20 4 crore 50 लाख दा बेथ' खम नङा बे फैसाया गोबां जायो दा बेजों गोबां खामानि मावनो हायोमोन आरो बोसोरसेयाव जुदि गंसे सिनेमा हल बानायनायबाबो गोबां डेभेलपमेन्ट जागौमोन आरो दा बेनि लोगोसे आरो सिनेमानिया जुदा सिनेमानि फान्डा जुदा जायो दा सिनेमा डिपार्टमेन्टआव एसे खममोनलाय 15-16 20 लाख बेनिफ्राय 16-17 5 लाख बेनिफ्राय 17-18 3 लाख 18-19 25 लाख आरो 19-20 30 लाख किन्तु 19-20 30 लाखनि बादैबो अभार 8 लाख मोनसे BTC बाहेरानि मोनसे फिल्म प्रडाक्शननो ग्रान्ट हरदों आरो दा बेवहाय जोङो बेखिनि थाखा थासेयाव दिनै जोङो मानो जों दिनै जौगानायखौ नुनो मोनाखै कालचार फिल्डआव दा बेखौ नायनो थांबाय सिङाव जेब्ला सिङाव हाबबाय जोङो नुबाय गासिबो भेजाल सिङाव जायफ्रा सिनेमानि सेंसन लादों बेवहाय जों नैबेखौ आं मोनसे सर्टिं खालामदों माखासे सिनेमा डिपार्टमेन्ट आरो कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय रुजुनानै सिगाङाव जे होनदोंमोन PA फोरनि माबामोना नैबे 2015-16 नैबे थांनाय 5 बोसोरनि EMनि जाय PA सानु बसुमतारी होनो बनजार दैमारि बिथांनि PA मोन बिथाङा गावनि बिसिनि नामै पद्मावती नार्जारी बिसिया बेनिया पद्मावती नार्जारी जाब्रांपारा नावकाटा बाक्सा बे जाहैबाय फिसायनि एड्रेस बे सिगाङाव बाक्सानिमोनथ' बेहाय 1,80,000 बेनिफिसियारि लादों कुनु आर्टिस्ट नङा बे कालचारजों सोमोन्दो गैया बे कालचारजों कुनु सोमोन्दो गैया जे समाव जे बोसोराव आर्टिस्टफ्रा 20,000 30,000 बेनिफिसियारि मोनदों बे समाव 1,80,000 बेयो सार्टिफिकेटखौ फेक बेखौबो आं देखायगोन बेनिफ्राय बे सेम बोसोरावनो सिनेमा डिपार्टमेन्टनिफ्राय लालायबाय पद्मा बसुमतारी भिलेज माइनपुरी बर्तमान बेवहाय थायो बिथां PA सानु बसुमतारी बिथाङा माइनपुरियाव थायो बर्तमान बेनि एड्रेसाव लालायबाय सेम इयारावनो सिनेमा डिपार्टमेन्टआव लादों 3 लाख सिनेमा बानायनायनि मुङै पद्मा बसुमतारी टाइटेला हौवानिखौ लाहैलायबाय बेनिफ्राय फैबाय 17-18 पद्मावती नार्जारी आरो लालायबाय बालापारा मुसुरपुर हिन्जावनि गावनि एड्रेसाव लाबाय बेहाय सिगांनि एड्रेसाव बेवहाय 30,000 बेनिफ्राय फैबाय PNB फिल्म प्रडाक्शन पद्मावती नार्जारी आरो माइनपुरनि एड्रेसाव लाबावबाय 4 लाख थाखा 18-19 इयाराव 18-19 आरो दा बेबायदिनो जेसेबां दङ नैबेफोर गासिबो EM आरो बे PA माखासे गावनि मानसि EMनि मानसिफोरजों ज' जानानै बख'नाय बेहाय बे माखासेखौ लिस्ट खालामनाय जादों आरो जेराव बेजाल थारमाने मोनसेबो रियेल बुस्थुखौ जों नुनो मोननाय जायाखै आरो बेवहाय जोङो दङ दै सिनेमानि नामै नकल सार्टिफिकेट होनाय गासिबो माना जिस बिल होनाय समाव जाय केसेटफोरखौ होदों बिल होनाय समाव जाय केसेटखौ होदों बे जाहैबाय फेक जोब गासिबो बेखौ होदों 18-19 लानाय मोसाखरी फिल्म प्रडाक्शन बेबो खेबनै ग्रान्ट बख'बाय 16-17 आरो 18-19 बेहाय 18-19 जे बुस्थुखौ होदों बेयो मालायनि सिनेमानि पिक्चारखौ होना होबाय सिमां बायदि सना नों आंनि जाय सना नों आंनि डिरेक्टरखौ बेवहाय देखायदों उमेश ब्रह्म बेवहाय देखायदों मोसाखरी फिल्म प्रडाक्शना दिहुननाय किन्तु बेनि सिंनि भिडिअखौ नायबाय गौरां फिल्म प्रडाक्शननि सना नों आंनिसो सिंनि भिडिअआ आरो बे सिंनि भिडिअआव माबा गैया सिंनि भिडिअआव बै स्पन्सर्ड बाय फिल्म सिनेमा डिपार्टमेन्ट बे लिरनायाबो गैया बेफोरबायदिनो बे सेम दाना नायदो बे जुदा जाबाय सुब्रजित मेल'डिस बे फिल्म प्रडाक्शन बेनि कभार पिक्चार बिल जेखौ बिलाव होदों बेनि कभार पिक्चार सेम जुदानि मोननै प्रडाक्शनाव होबाय बेखौ सेम नै नंगौना नङा बेयो जाहैबाय रबि नार्जारी गहपुरनि बेनि फिल्मनि आलदा पिक्चार बियो दस्रा फिल्मनि बियो बेखौ होलायबाय बेनिफ्राय सिमां बायदि बे सिनेमायाबो गुबुननि गावनि अरिजिनेल सिनेमा नङा आरो बेबायदिनो गोबां PNB फिल्म प्रडाक्शन बे जाहैबाय बिथां सानु नार्जारीनि हिन्जावनि प्रडाक्शन फेक रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट फेक गासिबो फेक आरो बेबो गासिबो फेक जोब आरो दा बे बुस्थुखौ जोंनि फान्दायसुला
बानाय खुलिदों बेहाय डिरेक्टर अबिनाश बसुमतारी होनदों बिथाङा जाय बिथांनि बे सिनेमा फान्दायसुलाया अरिजिनेल सिनेमाया जाहैबाय दुलाराय बर' हारिमु आफादनि परबतझारा डिस्ट्रिक्ट कमिटिनि जाय नेहाथारि बिथांनि सिनेमामोन बियो बिथांनि सिनेमानि नामखौ लाबाय नामाबो दङ खिन्थु पिक्सारा जुदालाय सिंनि पिक्सारा बे सिनेमाया बेनि आरो दा बेफोर ओरैबायदि केलेंकारि जाबोबाय सिङाव माने फेक जोब आरो लोगोसे आरो मा फैबावखो रेजिस्ट्रेसना दाना नायदो पिएनि आखाइनि जानायफ्रा मोनसे रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ फेक खालायनानै 7टा प्रडाक्शना फैसा बख'दों बे अरिजिनेल रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटआ जाहैबाय एनबिडि फिल्म प्रडाक्शन ससाइटि गरेस्वरनि बिनि सार्टिफिकेटखौ स्केन खालामनो थांनानै एनबिडि फिल्म प्रडाक्शना साबमिट खालामनाय समाव जि राउन्ड सिल बुदों बे राउन्ड सिला जेरावबो थालांजोब्बाय नै जेरावबो थालांजोबनानै दं सेम एनबिडि फिल्म प्रडाक्शन सार्टिफिकेटआ टटेल 7टाया बेनि थ्रुयै फैसा बख'बाय आरो टटेलि बेजोंनो डुप्लिकेट खालाय बिदि बख'बाय थादों दा बेवहाय बे थांबाय सिनेमानि दा बेनिफिसियारि कालचारेल बेनिफिसियारियावबो बेबायदिनो गोबां फेक कालचारनि दा कालचारनि ओरैबायदि सार्टिफिकेट होजोबबाय बेनिफिसियारि लाग्राफोर फेक आर्टिस्ट जोब आरो भातखान्डे सार्टिफिकेट कपि खालायजोबनानै सोरबा होनायफोरखौ नाम लिस्लाय होजोबनाय सेस नाम लिस्लाय होजोबदों गासिबो थारमाने डुप्लिकेट खालामजोबनाय आरो गासिबो दाना ओरैबायदि इन्टारेस्टिं घटना डुप्लिकेट खालामनानै मा खालामफ्रांखो नैबे जाय बिथाङा फैसा बख'नानै जादों बिथांनि सार्टिफिकेट इस्युआ माला मिथिबाय 1900आवनो 1900 सननि 1900 सनाव जुदि सार्टिफिकेट इस्युबा बिथांनि जन्मआ माला जानाय बे भातखान्डे बिसाराव जुदि खालायदोंबा 1899आव एग्जाम होदों बियो असम्भब बिथ' जानो हाया आरो बेखौ जों नायबिजिरगासिनो दंबावो माबायाव आरो नैबे जेथुकि बसुमतारी होनना बुङो बे जाहैबाय सेक्रेटारियेटनि सासे कर्मचारि बेबो सार्टिफिकेट नकल आरो गोबां दं अफिसाव मावग्रा कर्मचारिफोरनानो पियननि दङ अफिसाव मावग्रा कर्मचारिफोरनि बेफोरजोंनो सेंसन बख'दों आरो जादों खुनु हिसाब गैया दा बेवहाय जोंहा जुदि बुंनो थाङोबा दाय जायो थेवबाबो एबार रिक्स लानानै जों हारिमु आफादा बेखौ नायनांगोन नङाबा जोंनि थाखाय बेकार थांगोन दा जोङो एथबां करर थाखा दङबा मानो सिनेमा हल गंसेबो बानायनो हायाखै दा बेफोरखौथ' बानायनांगौमोन दायथ' दंमोन दिनै बेफोरखौ जुदि जों नायनानै जुदि बुङाबा रावबोथ' खेल लानाय नङा दिनै एथबां भेजाल जालांदों दिनै जों 5 बोसोरनिखौल' नायदों बेनि सिगाङावबा मा जालांखो दा टटेल 18 करोड़ 69 लाख कालचाराव ओंखारबोबाय दा कालचाराव 18 करोड़नि बारा फैसाया हाबदों अब्ला बे फैसाया माखासेया कनस्ट्राक्शन साइडआव बबेथिं माहाय बाहायजादों बेखौ जों एबार इयुनाव नेक्स्टआव नागिरनाय जासिगोन आरो दा जों बे बेनिफिसियारिखिनिखौनो नायदों आरो सिनेमा डिपार्टमेन्टनिखौ नायनाय जादोंमोन माखासेखौ जों नायलांनाय जागोन आरो उनाव दा बेखौनो जों नोंथांमोननो मिथिनो लुगैदों नोंथांमोननि गेजेरजों दा जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जाखानाय उनावबो 17 बोसोरनि उनावबो जों दिनैसिम मानो थाखाय कालचार फिल्डआ मानो जौगानो हायाखै दिनै कालचार स्कलारशिप होनो हायो दिनै कालचारेल इडुकेसननि सायाव हायार स्टाडिनि थाखाय मोनसे फान्ड होनो हायो बिथांमोना बेखौबो खालायबोआखै दा बेखौ जोङो मारै नायनानै थानो जोंलाय थाखा गैयाबाथ' जुदामोन थाखायाथ' दङ मोननै डिपार्टमेन्ट गाहामनि दा बेवहाय मा कनस्ट्राक्शन खालायदों ओरैबायदि कनस्ट्राक्शनबो नुबोबाय कनस्ट्राक्शननि नामै अपेन स्टेज ओरैबायदि अपेन स्टेज बिबानो हरो सिस्टेमानो गैया आरो कनस्ट्राक्शननि नामै हरो फैसाया ओमफ्राय मोनसे रिप्लाया दा बिथांमोनाव कुइसना सोंनाय जादोंमोन जोङो मा गाइडलाइन दङ बेनिफ्राय कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय ग्रान्ट मोनोबा मा गाइडलाइन दं बेखौ बिनाय जादोंमोन जोङो बेखौ बिनाय समाव बिथांमोनाव फ्राय रिप्लाया फैबाय खुनु गाइडलाइनानो गैया आरो सार्कुलारबो होफेरखाया आरो सासे पिएआनो डाइरेक्ट इएमआनो पिएआ लिरना हरबाय लिस्ट बानायबाय इएमआ एप्रुभ खालामनानै हरबाय दा बेबायदिनो एप्रुभ खालामना हरैनो बेबायदिनो फाइनाल जाबोदों थिग बेबायदिनो नैबे जास्ट लाइक नैबे बनजा दैमारि बिथाङा फिक्स खालामखाना हरबाय नैबेनि 1920नि फान्डनि लिस्टआ फिक्स खालामखानानै गावनो लिस्ट बानायना हरखायो बेहाय फेक फिल्म प्रडाक्शना बांसिन कमप्लिट फेक फिल्म प्रडाक्शन दा बेफोरबायदि जाबाय थायोबाथ' मारै जानो न' सार्कुलार न' एडभार्टाइजमेन्ट न' स्क्रुटिनि डाइरेक्ट ग्रान्ट आरो गासिबावबो शेयार दंजोबो आरो बेनिफिसियारि जि बेनिफिसियारि मोनो बेनिफिसियारि मोननायावबो जायफोरनि बेनिफिसियारि 8,000 10,000 मोनदों बेवहाय खमसे खम 2,000 टाका मिनिमाम पिएनि आखायाव होआबा बेखौबो मोना आरो इएमआथ' थांखाया अफिसाव
EM थाङा हिसाबै PA आनो कन्ट्रल खालायजोबो। PA मा खालायो एखमबा खोनानाय आरो राव गोबां गावनो गोसोबायदि आंसो EM होननानैबो लायो एखमबा बेफोरबायदि आरो ओरैबायदि दादागिरि टाइपआव खामानि मावबोबाय थादों थांनाय 5 बोसोराव दा बेखायनो जोङो हारिमु आफादा बेखौ नायबिजिरदों आरो बेनि सायाव जोङो केस होनायनिबो राहा लानाय जागोन आरो जों माखासे डिटेल्सखौ जों नागिरबावगोन आरो दा सर्टिं खालामगासिनो दं मा डुप्लिकेट लेखाया गोबां दंबावो जों नागिरबावगासिनो दङ जोङो बेखौनो फोसावबाय दा इयुनाव जाहाथे बेबायदि जालाङा इयुनाव जाय बेबायदि जायैनि थाखायनो जोङो स्ट्रंलि मोनसे अल जाय बिथांमोना सांग्रां जाय आर्टिस्ट बिथांमोना सांग्रां बेनो बिथांमोना बयबो ज' जानानै बे RTI खौ खालामनाय जादों बेखौ सापर्ट होदों बयबो केस खालामनायनि सायाव बेनि थाखायनो रायलायनानै दिनै प्रेस मिटनि खोथाखौबो लानानै दिनै प्रेस मिट खालामनाय जादों आरो सिगां होनाय समाव बयबो बेयाव पार्टिनि खोथा गैयामोन सिगाङाव जाय बिथांमोना आर्टिस्ट बर्तमान जाय BPF जों दं बिथांमोनहाबो बैखौ सापर्ट होदों सोरबा EM आबो सापर्ट होदों जोंखौ RTI खालामनाय सायाव दा बेहाय जोङो खालामनांगौ होननाय बयबो थुलुंगा होनायावनो जों सापर्ट जानानै RTI खौ खालामनाय जादों आरो दा बेनो नोंथांमोननि सिगाङाव जों बेखौनो मिथिहोनो थाखाय जों मथामथि 5 बोसोरनि केलेंकारिखौ जों बाहाय देखायनाय जाबाय सिगांनिखौ जों नागिरबावनाय जागोन आरो बेनि सायाव जोङो राहा लानाय माने केसनि बेबस्था लानो नागिरदों मोजाङै नायबिजिरनानै अबे प्रडाक्शनफोरा फिल्म प्रडाक्शन जायफोर जादों फेक रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटजों बा जायफ्रा आर्टिस्ट नङा खुनु आर्टजों सोमोन्दो गैया माने बांसिनानो बिदिल' सासे सानैयाल' रियेल आर्टिस्टआ मोनदों दा एकदम बांसिन मथामथि 80% आर्टिस्टआनो फेक दा बिथांमोननि सायाव जों केस होनायनि राहा लादों PIL खालामनाय आरो लोगोसे बिजिनेस मारै हायो बेखौ जों केस खालामनायनि बेबस्था लागोन आरो माखासे जोङो लिगेल एडभाइस लाबावगोन ल'नि मानसिफोरजों एडभाइस लानानै बेखौ जों बेबस्था लानाय जागोन आरो दा एबार जाहाथे नेक्स्टआव बिदि जुदि जों हगारबाय थायोबा नेक्स्टआव बयबो साहस मोननानै आरो बेबायदिनो खालामलांबाय थागोन आरो नेक्स्टआव जायखि फैया गुबुन सोरबा EMआव बिदिनो खालायलांगोन सोरबा अफिसारफ्रा मोनसेबो सिस्टेम बानायना लायाखै दिनै जेखि स्किमानो रान दिनै अफिसाव जेबो खामानि गैया EMआनो फिक्स खालामना हरजोबखायो EMआनो फिक्स खालामना हरो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जेब्ला BTC एग्रिमेन्ट जादोंमोन 2003 नि 10 फेब्रुवारि जेब्ला एग्रिमेन्ट जादोंमोन बे समाव मोनसे मोनदोंमोन बड'फा कालचारेल कमप्लेक्स कालचारेल कमप्लेक्स टु बी एस्टाब्लिश्ड फर द डेभलपमेन्ट अफ कालचार एन्ड हेरिटेज बिदि लिरनायमोन आरो ओमफ्राय दा नायदो बे न'खौ लुखांनायनि उनाव 2013 सननि 26 जुनाव बेखेवदोंमोन दिनै बे कालचार कमप्लेक्सआ कमप्लिट नङा जेनेरेटर लाबोदों जेनेरेटर कानेक्सन जायाखै दा बेवहाय जेनेरेटर कानेक्सन गैया ना साउन्ड सेट दं ना लाइट दं जेबो गैया दाबाय दिनै न'आबो गोबाय गिजि स्टेजआबो बायलांजोबबाय 7 बोसोरल' जादों बेखेवनाया 2013 निफ्राय दा बेवहाय हलनि भारायाबो ओरैबायदि जेबो गैया खिन्थु हलनि भाराया गोगोमखा अब्ला नों बै एग्रिमेन्टआव जे लिरदोंमोन डेभलपमेन्ट फर माबा कालचार एन्ड हेरिटेज होनदों बे मारै जागोन न'आ लुनानै दोनबाथ' बिदि जाया बेहाय दिनै आर्ट गेलारियाबो बानायजायाखै कमप्लिट दिनै टेन्ट हाउसनि मोनसे गुदाम जानानै दं जेनेरेटर गंनै थाबाय थाखायो रेडि टेन्ट हाउसनि जेनेरेटर गंनै पार्मानेन्ट थायो बेयाव आरो बादै माखासे स्टेजनि मेटेरियेलफोर थाबाय थाखायो पार्मानेन्ट खिन्थु जेनेरेटराबो बायखानानै दङलाय गिदिर खिन्थु कानेक्सनखौ होआखै खारना मा दा बेनिफ्राय बेखौ डेभेलप खालामनायनि माबा गैया नामा दा न'खौ लुनानै दोनबाथ' डेभेलप जाया जेब्लाना सोरखौबा बुंगोन सोरबा आङो जोंथ' कालचार कमप्लेक्स लुना होबायना बे न' लुना होबाथ' डेभेलप जाया बेखौ जोङो लुगैदों जाहाथे बेफोरनि थ्रुयै कालचार कमप्लेक्सखौ मोजाङै सामलायनानै मोनसे कमिटिनि थ्रुयै जेरै शंकरदेब कलाक्षेत्रखौ सामलायनाय जायो बेबायदिनो मोनसे कमिटिनि थ्रुयै जाहाथे सामलायनाय जाथों भबिष्यतआव दा अब्लासो नांगौखिनि माबाया फैगोन लामायाव डेभेलपमेन्टआ फैगोन आरो बेनि थ्रुयै जोङो लुगैदों आर्टिस्टफोरनो जोङो रियेल आर्टिस्टफोर जाय बिथांमोना न' गैजाया सिनियर जालांबाय बिथांमोननो जोङो माखासे न' लुना होनायनि माबाखौ लुगैदों सिनियर आर्टिस्टफोर आरो जाय बिथांमोना कालचारेल स्टाडि फरायनो थाखाय जेरै मिउजिकनि बा आर्टनि फरायनो थांगोन दिनै जों बिथांमोननि थाखाय स्कलारशिपनि राहाखौ लानांगौ आरो आर्ट गेलारि मोनसेबो गैया दिनैसिम मोनसेबो जायगायाव क'क्राझार हेडआवनो BTCनि हेडआवनो आर्ट गेलारि गैया दिनै होमबा आर्टिस्टफ्रा अबाय थांगोन क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव फरायनानै गुवाहाटी स्टेट मिउजिक आर्ट कलेजाव फरायनानै दिनै बाहेरायाव फरायनानै फैनानै आर्टिस्टफ्रा ओरैनो दङ दिनै बिथांमोना एग्जिबिसन खालामनो मोनसे जायगा गैया दिनै आर्ट गेलारि गैया खामानि मावनो थाखाय बिथांमोननि थाखाय सुबिदायानो गैया बेखौ मानो खालामनो हायाखै सिगांनिफ्राय सरकारा गोसो जायोबा मानो हायामोन एसेबांखिनि थाखा दं गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय नाङा कालचार डिपार्टमेन्टनि थाखाजों हायोमोन दा बेयाव थाखाखौ ओरैनो मिसइउज खालामलांबाय थादों आरो दा बेवहाय जोङो खुनु सिस्टेम गैया होननाय बेनो जादों आरो जाहाथे एडभार्टाइजआनो जायो ना मा जायो अफिसाव थांदो अफिसाव माबा सोङोबा जों मोनथिया जेबो मा मोनथिगौ दा एमाव बिहैबानो जाबाय पार्सेन्ट मोनबानो जाबाय मावना हरबाय बेफोरबायदि आरो दा बेनि सायाव जोङो एक्सना लागोन जोङो एडभाइस लाबावगोन आरो माखासे बुस्थुखौ जों नायबिजिरबावगासिनो दं सोर आर्टिस्टआ फेक सोर रियेल सोरनिया बेखौ नायबावगोन
गोबां प्रडाक्शना जुदि फेक जादोंब्ला औ जाय बिथांमोना गुबै प्रडाक्शनजों सावथुन दिहुनगासिनो दङ औ बिनि सानाव नोंथांमोना बेखौ माबाफोर खावलायनो नांगौ नामा? जोङो बेखौनो खावलायनो सिगाङावफ्रायबो बुंबाय थादों डाइरेक्ट बिदि मिडियानि थ्रुयै नङाबाबो जाय बिथांमोना दासिम सिनेमा बानायगासिनो दं बिथांमोना रावबो फैसा गोनाङा नंखाया सासे सानै फैसा गोनां दं बिथांमोना लाबनि थाखाय बानायखाया जाय बिथांमोना गिदिर गिदिर प्रडाक्शन बे करोड़ लाख लाख थाखा गारनानै फैसा बानायदों माखासे गिदिर गिदिर प्रडाक्शन दं बर'आवबो नाथाय बिथांमोना लाबनि थाखाय बानायखाया बिथांमोना लाब जायो ना लस जायो बेजों खुनु सोमोन्दो गैखाया खिन्थु जाय माखासे प्रडाक्शनफोर दं आर्टिस्टफोर दं बिराद खस्थ' खालामनानै सिनेमा बानायबोगासिनो दङ फैसा खांलाय खांलाय बानायदों लाबनि मोखांबो नुवा दा बिथांमोना जाहाथे बेफोरखौ ज' जानानै स्ट्रंलि अपोज खालामनांगौ आरो बेनि सायाव मा जानो लुगैयो बेखौ खालामनांगोन दिनै जोंनाव सिनेमा हल खमसे खम जुदि जोङो बिटिसि एरियायाव मोनफ्रोमबो ब्लकआव जुदि सिनेमा हल बानायोबा दिनै 20टा सिनेमा हल जुदि बानायनो हानाय बा 15 बोसोराव जेनेबा नोङो 2 बोसोरखौ गारदो इलेक्टेड 15 बोसोरनि समाव दिनै 15टा सिनेमा हल बोसोरसेयाव मोनसे खरि ग्रान्ट होयोमोनबा साबसिडि हिसाबै दा 15टा सिनेमा हलाव बर' सिनेमायालाय बेसेबां गारनो मेक्सिमाम 15 लाख बा 10 लाख गारनानै बानायगोन दा बे थाखायाथ' सप्ता खनसेयाव नुथियो खुनु प्रब्लेम गैया कम्पिटिटिभ जागोन जेब्ला मोनसे सिनेमा हलाव जागोन इन्टेलेक्सुवेल मानसिफ्रा नुगोन जाय लेखा गोरों गोराफ्रा नुगोन बिथांमोना नायगोन बे सिनेमाया ओरैबायदि जादों ओरैबायदि जानांगौमोन ओरैबायदि जाबावबा साबसिनमोन खोमा बेयाव अलरेडि कम्पिटिटिभ जानानै फैगोन होमब्लासो सिनेमाया दावगागोन जोंनिया बाहेरायाव जों कम्पिटिसन नांहैनोबो हागोन दाय प्रडिउसारफ्राबो सिनेमा बानायनो गिनाय नङा आरो सोरबा इनभेस्ट खालामनोबो गिनाय नङा दा जोंनावथ' इनभेस्ट खालामनाय माने लसखा थाखाया आंनि जे बक्तब्य आंबो सिनेमा बानायदोंमोन सिगाङाव बेनो बे मुंनि सर्ट फिल्म आं बानायनाय किन्तु बेवहाय खुनु आङो 25% फैसा बोखांनो हायाखै आरो दा बेनिखायनो दा लुगैयो जाहाथे जाय लिगेलि खामानि मावलांदों बिथांमोना जाहाथे सुबिदा मोनथों सरकारनि सुबिदाखौ दा ओरैनोबाबो जेखि मावनो थाङा बिखायो पार्सेन्टआ ओरैबायदि पार्सेन्ट बिगोन नों खुनु जेबो रायलायखाया फैसा नङाबानो बेखिनियानो आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै सेन्ट्रेलि जों रावखौबो सापर्ट होनाय जायाखै सेन्ट्रेलि किन्तु जोङो पार्सनेलि जोङो बर्तमान परिबर्तननि सार्थ'आव आं पार्सनेलि दुलाराय बर' हारिमु आफादनि जानाय नङा जोंनि गाहाय नाथिर बिथाङाबो सापर्ट होदों बिथाङा जोङो ट्रेक्टरखौनो सापर्ट होदों इउपिपिएल बिथांखौ फैथों जों जिखिनि बे भेजालफोरखौ नुनानैनो जों बे डिसिसनखौ लाना सापर्ट होनाय जादों किन्तु आफाद हिसाबै सेन्ट्रेलि आफाद हिसाबै जों सापर्ट होनाय जायाखै किन्तु बेनि बादै माखासे डिसिसन लानानै जोंहा मोनसे मिटिङाव डिसिसन लानानै डिस्ट्रिक्टफ्रा जाय जेरै माबादों बेखौ सापर्ट होनो हागोन होननायाव दा बिटिसि एरियानि टटेल 9टा डिस्ट्रिक्ट कमिटियाव 7टा डिस्ट्रिक्ट कमिटिया इउपिपिएलखौ सापर्ट होदों दा दिनै दंजोबो बयबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटिया मोननैल' डिस्ट्रिक्ट कमिटिया बिथांमोना सापर्ट होनो हायाखै मानो होनबा बिथांमोना माखासे मानसियानो गुबुन पार्टिजों नांजाबनानै थाखानाय सिगांनिफ्राय बेफोरबायदि उसुबिदानि थाखाय सापर्ट होनो हायाखै किन्तु 9टायाव 7टा डिस्ट्रिक्ट कमिटिया दिनै इउपिपिएलखौ सापर्ट होदों किन्तु सेन्ट्रेल कमिटिया रावखौबो डाइरेक्ट सापर्ट होआखै आफाद हिसाबै बेनो